गाइस नै आंनि इउटुब टट' फाग्लाखौ आं बरायहरबावनाय थाबाय नै जोंनि आफा उपेननि फट'खौ आं खेबनाय जाहैबाय नै नायलांदो नायलां आं खेबलांबाय थागोन आरो सासे फन बावनाय बियो नायलांदों जोंनि सभा जानाय बेयो नायलांदों नै जलायस्रि सभा मानसिया थांजोब्बाय दा गैला नायलां जों ह दखानजों बेरायहैनो नागिरदों दखानजों बेरायहैगोन जोङो नायलां नायलांदों लाइफ एन्ड लेट लाइफ जोंनि फादार बियो आफा उपेन बे मेन रड जालायबाय बियो नायलांदो मा सभानि बियो